मा जादों? आंनासो बेदरा नै। Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै जोंहा अरुणाचल प्रदेशआव बेरायनो फैदों अरुणाचल पासिघाट सिरखि वाटारफलाव बेरायनो फैदों आरोना जोङो गासिबो फेमिलि ज'नो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ सिरखि बेरायनो फैदों जोङो सिरखि अखा फ्रि हाबाय आयौ बिराद मानसि दिनै वाटारफल नायनो फैनाया बिदि साथा लाखोथाय मानसिफ्रानो लायाखै आं बासिबाय थाबायनो हाया नोङो आं मिथिखाबाय बोरो आं फार्स्ट थांगोन बोरो आइदि गरम So guys नै जों थांगासिनो ट्रेकिं खालामगासिनो एकदम अन्थाइ आरोना बिदि स्टेप खालामनाय नङा बारा मोजां नङा लामाया बेयाव 5 मिनिट्स बा 10 मिनिट्स नांगौ आरो बे वाटारफलखौ सौहैनो थाखाय दिनै गोबां मानसि फैदों आयौ बिराद मानसि एकदम एरायख'नोनो जायगाखौनो मोनलायलायाखै आरोना नै दा जों थाबायगासिनो चलो ट्राफिक जाम जाबाय ट्राफिक जाम Pedo, aja gitu ter. So guys, finally सौफैबाय सिरखि वाटारफल नायदो guys मानसिफोरखौ आयौ मानसि एम्फौफोर बायदि ओमफ्राय दैज्लांजों लोगोसे अखाबो बिराद हादोंना बेखायनो नै वाटारफलाबो माने एकदम बुरजाथार दै गदों आरोना मेसें बोथोराव एसेल' गयो आरो नायदो आयौ मोजाङै लानोनो हायासै आं भिडिअखौ गोबां मानसिनि थाखायनो Kopi mari mendang kejang dong. Kejang ke? Kejang bay, kejang dong.
बारा गोबाव दुगैनो हाया बेयाव बारा गोबाव दुगैनो हायालै गोजांगोन मा जादों आंनासो बेदरा नै नै जोंहा पेट फुजा होखांनानै होलायबाय दुगैनो ओंखारबाय नै गोजौ सिरखि वाटारफलनिफ्राय जों गाहायाव फैबाय आरोना नै गाहायाव दुगैनो मोजां गोजौआव बिराद मानसि अभार मानसिखायनो जों गाहायाव फैबाय आरो दुगैनो थाखाय नै दा जोङो पुरा इन्जय खालामगासिनो वाटारफल फिसायावनो जोंहा दुगैगासिनो एन'का स्पिड गयो आरोना बे दैया माने एकदम ओरैबायदि बुखायो माने खाथियाव थांनोनो हाया नायदो नायदो गाइस बिब' बिनानाव साब्बाखौ पुरा इन्जय लागासिनो वाटारफल फिसायाव बिराद इन्ट्रेस्ट नांदों आरोना गोबावनि उनाव दिनैसो बिदि ज' दुगैनानै बिब' बिनानाव साब्बाखा नुदोंना गाइस हिन्जावसा गोजानो बिराद इन्ट्रेस्ट नांखादों दैया जि खोल खोल साफाखा आरो एन'का गुसु जाखादों दिनै अखाबो हादोंना दैया So guys, जोङो दुगैखांना फैबाय ओमफ्राय दा जोङो लेन्जिं डमिंनि माने रेस्टुरेन्टाव मायबा मोनसे जालांनोसै KGFआव नोंथांमोना जाय नायो बेथ' मिथिखायो मानसिया सिंगारबो ओमफ्राय सिंगार प्लास मा होनगोन बेखौ मा होनो सिंगार प्लास इउटुबार हाबलांसै अरुणाचलनि आरोना फेमास KGF थांसै नै जानोसै KGFआव बिदि आरो मम' गोथाव जादों KGFआव जानो मा बेलाय जालाना kopi lang tuh kopi lang dong